Salah मेसिनाबो हामादोस' बख'नानो सैनांसिगोन आङो Hei, mana tadi? Makai man piye pada? Hah? Sing sebagai? Nengko salah? Adi Dari sini belah moजां sै Allah minjil माबोरै सुननो दङ ओइ माननाय मारि नों माखौ एसेबां थैनोसै बायदि गाख्र'दों हो YouTube नायदों आङो साला माननाय मारिया ओइ YouTube नायदों नायदो YouTubeआव मा नायदो नोङो Allah बै दाख्लै बै राहुल मोना भिडिअ हगारनाय राहुला लोंनानै दैमुखौ फुनायखौ नायदों अ नाय नोंखौबा मालाबा बेफोरबायदिनो बिगुरबो लांसिगोन Allah माननाय मारिया मा होनदों नों नै मोनजागोन दे हौवाखौ बुथारनानै बै सासेयाबो साला मायारानिया बिनि थाखायनो आफायाबो कम्पानियाव खामानि मावनो थांबाय आरो दा बेबो माननाय मारिफोरा मोनजागोन मानसियाबा YouTube नायनो बेस्थ' बिहासो माखौबा Mago masih begini saya harus bisa Besimang duku di batra. Oi, mana dua kenapa? Ang jantan dengan Salah ko malah jantan dan harus kusarin Ya Allah, mau kode lagi mau gerak. Ini kan salah malah jalan nih kamu. Siapa tahu? Siapa nama? Bagus dah siapa nih? Lalu terus lu nih. Nama mana baju muda nama? Angsa mana dia angsa? Tasnya lah kerja lagi. Mana mari? Tersini dia misalnya. Kasih bilang ah. Ini apa kalau tadi? मायारानिया खानसिफोरखौ माबायदि सुइथाय जिनि दामनो ओइ खासाबो दाबो थिनजायाखै खोमा ओइ गोथै ओजों खारबो दाबो थिनजायाखै नामा साला मायारानि थानायावबा माबायदि सोलिदोंमोन दाबा 8-9 lagi उन्दुग्रा आरो फैयाखैना बियो मोनजागोन उन्दु Woi, mana mari? Mana li uramu? मा आं सानफ्रोमबो दुगैगासिनो दङ Jabai. Ini. Nukku आङो मानो लेंहराबो होननानैसो बुंदों मानो लेंहरबाय नंगौ दे नोंनि जामायारानिया गोथाव संना जाहोनाय आंखौ नायनो बादों माबा बुंबाय माबासो खोनाबायनो नोंखौ आङो इयाव मानो लेंहरदों होननानै बुंदों नों खोनायाखै नामा बेंगि नोङो बेंगि सासे नों बेंगि ओमफ्राय बे समाव बुंगोलाय लांबाय दुगैनो लेंहरबाय थादों खोनायाखै नामा नों मानि आं माला दुगैनो होननानै बुंदों इयाव नोंखौ आं मानो लेंहरदों होननानै नोंनि खोमाफोरा जुदि मायबाफोर जादोंबा धाकनि दा एल'नानै ला नोङो Allah aku mata नस्थ' खालामदों आरो नोङो माबाय बायदि दांबायनो बुथारसिगोन सिगांनि जखासो बिदिनोमोन दाबो
गिबि खेबाव हिनजाव सासे लाबोबाय बेबो मायारानि आरो दा हिनजाव सासे हाबा खालामबाय बेबो बेंगि जेबो बुजि मोना मा खालामनो मबाइल फनावलै हेलो मबाइल फनाव हेल' हेल' आंखौ बुंहरनाया यावसो बेतला मबाइल फनाव आइ हेलौ अ बेयावसो ए दोङो दे र' मा खालामनो हा अ मा मानो लाबा आं लाफागोन रोखा नोंनि फिसाजोआ आंखौ जिबायदि बे हां मोनबाय आं पाटवानाव जिबायदि आंखौ माबायदि खालामदो नोंथाङा फैनानै बेखौसो मिथिगोन बेनि थाखायनो आं हिनजाव सानै लाना फैदों नै साथि गैया बेयावसो नोंथांनि फिसाजोआबो बेनोमोन माया रानि ओइ आरो सासे लाबोनायाबो बेबो मा होनो एकदमबारे बेंगि जेबो बुजिमोना आं बिराद दुखु दङ बेयावसो बेखौथ' बेयावसो नोंथाङा बुजिनानै मोना ओजों फैलाय नोंथाङा मा जादों माननाय मारि मागो दाननि नोंथांखौ फिसाइ हिसाबै सिबिनो नागिरदों नंगौ नामा बापरे मोजां दख'ना दे हे भगवान या दिनैसो आंखौ मा होनना बुङो गावनि फिसाय महरै सिबिनो आखायाव लादों दिनै मागो दाना जोबलायलांबाय दिनै मागो दाना जोबनानै दिनै सप्तासेयानो जालायलांबाय बिथाङा आंखौ दिनैसो आंखौ गावनि फिसाय महरै सिबिनो आखायाव लादों नोंथांमोनानो बेखौ नायदो मा बोर हरो मा मायो आं मिथिला नाथाय आंनि मथेबा बेनि खोमा बेंगि जानायखौ थाबैनो फाहामनो हागोन होननानै आङो आफा इसोरनियाव आरज गाबो बानायमारि खुलुमबाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालि सिगां बुंग्रा आं बुंग्रोना आं बुंनायनि उनाव नोंहा बुंनो हागोन नोंथांमोना जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो शेयार खालामनो दाबाव आरो जोंनि चेनेलाव नोंथांमोना गोदानब्ला साबस्क्राइब खालाम आरो आगदानि बेल आइकनखौ थुनो दाबाव नोंथांमोना बेनिख्रुइ एकदम एन्टारटेनमेन्ट भिडिअखौ नुलांबाय थागोन नोंथांमोना जुदि जोंखौ अनसायोब्ला मा बुङो नोंथांमोननिसिम रायजो राजा बिथांमोननिसिम जोंनि भिडिअखौ नायबाय थागोन होननानै आसा खालामगोन होननानै बुंना होदो जोंनि भिडिअखौ नायबाय थागोन होननानै आसा खालामो